खुलुमबाय आंनि मुङा श्री निजोम नार्जारी आरो आं दिनैबो दोंसे मेथाइ रोजाबबावनो आखायाव लादों। मेथाइया जाबाय दाया आंनि नङा रजे, मुंदांखा बर'नि देंखोगिरि आदा बिग्रायनि। दा खननायनि गेजेराव माबाफोर सुर एबा स्केलफ्रा गोरोन्थिफोर जाबायबा आङो निमाहा बिनाय थाबाय। दाया आंनि नङा रजे, आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो। दाया आंनि नङा रजे, आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो। दाया